क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि 33थि बोसोरारि जथुम्माया सानथामनि हाबाफारिजों दिनै जोबलांबाय। थांनाय 25 खालारनिफ्राय क'क्राझार जिल्ला सिंनि कारिगाव दुलाराय गुदि बाथौ खेराइ बिजिरसंसालियाव जानाय क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि खुंगा 33थि आरो कारिगाव दखरा दुलाराय गुदि बाथौ आफादनि खुंगा 33थि बोसोरारि जथुम्मानि दिनै जालांनाय जोबथा साननि गेवलां मेलखौ चिरां जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि बुंथिगिरि थानेश्वर ब्रह्म दैमारिया बेखेवनानै होयो आरो बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै मिरु दुलाराय गुदि बाथौ आफादनि आफादगिरि देदला मांग्रा गयारी, थांखि जानाय बुंथिगिरि आलासि महरै डक्टर बारदैसिला नार्जारी आरो डक्टर बारहुंखा मोसाहारिमोना बाहागो लानानै बेसेन गोसा बिबुंथि लाखियो। मख'जाथाव बाथ्रा दिनैनि बे गेवलां मेलाव जर'खा आलासि महरै चिरां जिल्लानि फार्स्ट क्लास टिकादार राजु चन्द्र बसुमतारिया बाहागो लानानै कारिगावनि बाथौ खेराइ बिजिरसंसालिनि गेट लुनो थाखाय 4 लाख रांनि राङारि अनसुंथाइ होनायजों लोगोसे ओरैबायदि बुङो। जों बेनो आरो बर' मानसि हिसाबै जोंनि बाथौखौ थांनानै लाखिनो थाखाय जों बयबो कन्ट्रिबिउसन खालामलायोबा मोजां, जाहाथे इयुनाव जोंनि बर' हारिनि कालसारा थांनानै थायो। बयबो डनेट खालामलायोबा मोजां, जुदा हारिफ्राबो जेरै डनेट खालामलायो जोंबो जुदि बयबो बर' मानसिया जुदि डनेट खालामलायोबा जोंनि बाथौ धर्मआ थांनानै थागोन आरो दा बेखौनो रिकुवेस्ट खालायो बयबो थाइसे थाइनैबाबो बाथौनि नामाव बा गावनि धर्मखौ लाखिनायनि थाखाय डनेट खालामलायोबा मोजां जायो आरो। गुबुन फारसेथिं बे हाबाफारियाव बाहागो लानाय गाहाय आलासि देदला मांग्रा गयारिया दुलाराय गुदि बाथौ आफादनि सोमोन्दै खौरां बिजोङाव ओरैबायदि बुङो। दुलाराय बाथौ सिबियारि रायजो राजाफोरनिसिम साबायखर होबाय। नैथियाव क'क्राझार जिल्ला बाथौ दुलाराय गुदि बाथौ आफाद बेनि जायफोर खर्मकर्ताफोर दं, आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गोबां बिबाननि दैदेनगिरि बिथांमोननिसिम साबायखर बावहरनाय थाबाय। दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादा 33थि बोसोरसालिया जि जथुम्मा, बेजों लोगोसे कारिगाव बियाब आफादनि 38थि बोसोरसालिया जथुम्मा जथायै लाइमोन आफाद, अजा आफाद आरो माइनाव आफाद जि जथुम्मा खुंदों, गोलाव सम सानथामनि हाबाफारिजों जोंहा खुंफुंदों आरो बेनो जोबथा हाबाफारि हिसाबै दिनैनि जि गेवलां मेल, बेनि गेजेरजों आं बुंनो सानदों जे क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादा सिबियारि रायजो राजा बिथांमोननिसिम मोनफ्रोमबो हाबाफारिनि गेजेरजों जोंनि आफादारि लोगोसे धोरोमारि बे मोननै साइडजों जेराव आध्यात्मिकनि गोनांथि बेखौ आध्यात्मिक गियाननि भागजों आरो जेराव आफादारि नोजोरनि जे गोनांथि बेखौ आफादारि नोजोरनि बिथिं हाबा मावफुंनानै बिथांमोनहा दिनै सानथामनि हाबाफारिखौ गाजा गोमजायै जों जाफुंहोनो हाबाय। खोब बाख्नायथाव बाथ्रा। आं मिजिंथिदों जोंनि जायफोर जिल्ला आफादनि दैदेनगिरि कर्मिफोर दं, बिथांमोनहा गोसो गुदुङै सांग्रां गोसोजों हाबा मावनायाव निस्सय बे जाफुंसारनाया सफैदों। बिनि थाखायनो आं बिथांमोनखौ साबायखर होदों आरो मोनसे खोथाया जाहैबाय रायजो राजानिसिम आं बेखौ मेसेज मोनसे दैथायहरनो सानदों जे फैगौ 29, 30, 31 जानुवारिनि जे मिरुनि हाबाफारि दङ, बोसोरसालिया जथुम्मा 10थि बोसोरसालिया जथुम्मा बिश्वनाथ सारिआलि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि बालिजान फरेस्ट लावदांगि सेन्टार होननाय जायगायाव जागोन। बे जथुम्मायाव थांनो थाखाय दिनै क'क्राझार जिल्लाया गैथाराब्लाबो गंथाम ना गंब्रै गारि बियाब आफादफ्रानो लाबाय होननानै आं मिथिगौ आरो जिल्ला हिसाबैबो बाहागो लागोन। बेखौ नोजोर बोनानै जों बुंनो हायो जे क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि मावथि बिथांमोनहा जोंनि साधारन भक्तफोरनि गेजेराव गावसिनि मावनो लानाय हाबाफारिफोरखौ थख' थख' बुंनानै बोगोरना होनानै बुजिहोनो हादों। बे हिसाबैनो जोंनि सिबियारिफ्राबो सांग्राङै मोनफ्रोमबो हाबाफारियाव बाहागो लानायनि गोनांथिखौ बिथांमोना नोजोर होदों होननानै आं साननानै लायो। दिनैनि समाव माने बुलि बाथौखौ जों एसे गोमालांबाय थानाय बायदि नुनो मोनो। दा बेखौ जोङो प्रिजार्भेसन खालामनांगौ गोनांथि दं आरो जों बेखौहाय फैबाय थानाय गोदान जोलैफोरनि थाखाय जोङो मा बिथिंजों बा मा राहायै बे खोब गोनां मोनसे सोंथि, नोगोर गोनां सोंथि होननांगोन। मानो होनबा गोबाङा सानदों जे बुलि बाथौआ लासै लासै गोमालांनायनि लामायाव होननानै आरो सोरबा सोरबा माखासे दैदेनगिरिफ्राबो गुदि मिथिया बिजौ मिथिया बे बाथ्राखौ बुंलाबायदों। खिन्थु जों होनगोन, जों दुलाराय गुदि बाथौ आफाद हिसाबै जि मोनदांदों, दिनै जोंनि बिथाया सेबाखै अरसिनदोंसो आरो जायफ्रा गिबियाव बाथौ सिबिनाय बे जोंनि बुलि खान्थिजों बाथौ सिबिनायखौ बाजानानै माबा मोनसे खार'नाव गुबुन धोरोम लादोंमोन,
बास्लायदोंमोन जेरै ब्रह्म धर्म जयगुरु बिबार बाथौ बिथांमोना दिनै मोनफ्रोमबो जिल्लानि रिपर्ट बायदियै जों मोनदाङो मोनसे जिल्लायाव बोसोराव गैयाब्लाबो 10-15 न'खर मोनसे जिल्लानिफ्राय बे फैगासिनो दं दा दिनै जोंहा दुलाराय गुदि दुलाराय गुदि बाथौ आफाद हिसाबै गासै जोङो खालि जोंनि बे चिरां क'क्राझारनि खोथाल' नङा गसाइगावल' नङा बिजिनिल' नङा बा उदालगुरि बाक्साल' नङा गहपुर माबाल' नङा कार्बि आंलंल' नङा जों वेस्ट बेंगलाव मोनथाम जिल्ला आफाद दङ जोंहा सिलिगुरि जिल्ला आफाद आरो आलिपुरदुवार जिल्ला आफाद आरो दार्जिलिं जिल्ला आफाद नेपालावबो जोंहा जिल्ला आफाद दं मोनसे जाफा डिस्ट्रिक्ट बेवहाय जों दानो हाबाय बिथांमोनाबो बाहागो लादों थांनाय बारावबो देग्लायबो नै दिनै फैबाय बेखौ रिसिभ खालामनो थाखाय जोंनिफ्रायबो मानसि थांबाय आरो जों दानो हायै दङ धुबुरि डिस्ट्रिक्ट दासिम दाख'नो हायाखै लासै लासै दागोन होननानै जों मिजिं दङ आरोबाव जोंहा दानो हाखांनाय नै दाख्लै बावैसो आउट अफ बिटिसिनिफ्राय बरपेटा जिल्ला बेखौ गोदानै दादों बेजों जोंनि जिल्ला आफादा गासै मोन 21ता डिस्ट्रिक्ट कमिटि जाबाय आबुङै दानो गोनाङा जोंहा मोनथामसो जायगायाव दंबावो जेरै धुबुरि डिस्ट्रिक्ट टिकिरकिला मेघालय आरो मेघालयनि टिकिरकिला एरिया बे मोनसे डिस्ट्रिक्ट गार' हिल्स डिस्ट्रिक्टआव गोलैयो आरो बिनिफ्राय मा होनो शिबसागरनि बेंनाबारि शिबसागर डिस्ट्रिक्ट हिसाबै बे मोनथाम जायगायाव जों जुदि थांनो हायोब्ला आरो गलाघाट दंबावो गलाघाटआवबो जोंनि बुलि खान्थिजों बाथौ सिबिग्रा दं होननानै जों मानसिखौनो मोनबाय फैबाय थांलाय फैलायाबो जाबाय खिन्थु आफाद दाहैनो हायाखै बे मोनब्रैसो जायगा जुदि दाहैनो हायोब्ला गासै जोंनि जिल्ला आफादा मोन 22ता जागोन खोथाया जाहैबाय जोंनिया जोङो थाखा फैसानि अभाबाव रांखान्थि आंखालाव गोग्लैनानै दुलाराय गुदि बाथौ आफादा जि जायगाफ्राव थांनानै जोंनि खामानिफोरखौ मावहैनांगौ बेखौ जों मावनो हायाखै जों दा एसे गोदान बायदि मानो होनबा 2014 सननिफ्रायसो जोंनि आफादा दाजानाय दिनै 10 बोसोरल' जादों बुंनो थाङोब्ला बे 10 बोसोरावनो जों दुलाराय गुदि बाथौ आफाद हिसाबै जोंनि खामानिफोरखौ जेरैबायदि मावनांगौ जों स्पिड मावलांदों खिन्थु मोनसे खोथाया बेनोल' गोजान जायगायाव थानाय जोंनि सिबियारिफोरखौ जों कन्टेक्टआव मोनबाय मानसिफोरखौ लोगो मोनबाय रायज्लायनोबो मोनबाय खिन्थु थांनानै आफाद दाहैनायाव जों दिनै एसे फासयनानै दङ हाथ'वाखै मेइन बाथ्राया जाहैबाय मा रांखान्थिनि आंखाल बे रांखान्थिनि आंखालाव गोग्लैनानै जों बे हागौमोनब्लाबो हाथ'नाय जायाखै दानिया जों इयुन जोलैफोरनो जोंनि बुलि खान्थिजों बाथौ सिबिनाय हाबाफारिफोरखौ जों बोरैहाय दिन्थिलांनो हागोन बा प्रिजार्भ खालामलांनो हागोन बा लाखिबाय थानो हागोन फोथायहोबाय थानो हागोन बाथ्राया जाहैबाय दिनै जों थुनलाइयारि नोजोरजों नायोब्ला थुनलाइनि नोजोरजों नायोब्ला जों क्लासिकेल जि लिटारेचार बे क्लासिकेल लिटारेचाराव खेराइ नङाब्लानो जाया खेराइया माजों होनाय जायो होनब्ला बुलि बाथौजों खेराइ होनाया थार खेराइ होननानै जों मिथिगौ बेखायनो जोंनि गोरों गोरा फंबाय बिनानाव जोंनि फिसाफोर दा जायफोर MA BA इउनिभार्सिटि फरायगासिनो दङ बिसोरो खेराइयाव फारसे हाबगासिनो दङ लासै लासै बिसोरखौ जोङो खेराइनि दारै आरो गारजा होनायनि दारै आरो बिनि खेराइनि जि सिनपसिस खेराइनि जे मेइन थेम आरो बिनि फिलसफिकेल थट बेखौ जुदि जों बिथांमोननो खुला माने बेखेवसारना होनो हायोब्ला निस्सय जोंनि इयुन जोलै जायफोर जोंनि फिसाफोर फरायगासिनो दं दा इउनिभार्सिटि कलेज लेभेल फरायगासिनो दं बिथांमोना लासैनो बर'नि आसोल जिनिसा मा बेखौ बिसोरनो नागिरगोन आरो बिसोरनो गायसंहैगोन बे फोथायनाय जोंहा दं बेखायनो जों लाइमोन आफाद दानानै दिनै लाइमोन आफादनि गेजेरजों मोनफ्रोमबो जायगायाव खन्द' खन्द' लाइमोनफोरखौ बाथौ सानथौनि फारसे बाथौनि तत्त्वनि फारसे आरो बाथौनि दोरोङारि जि ट्रेडिसन बेनि फारसे फोरोंलांनाय बेखेवहोलांनाय मिथिहोलांनाय बे हाबाफारिखौ जों टाइम टु टाइम लाबोगासिनो दं आरो जोंहा बिसास दं बे हाबाफारिनि गेजेरजोंनो जोंनि इयुन जोलै हान्जाफोरखौ जों बुलि खान्थिनि फारसे जोङो गोख्रों खालामलांनो हागोन बेफोरबायदि जादों दिनै नैबे कारिगावनि गुदि बाथौ मिरुनि बिजिरसंसालियावहाय कलकाता बादिनिफ्राय बिजिरसंगिरि फैदों बे थारैनो जोंनि थाखाय माने गोग्गाथाव होनना बुंनांगोन दा बे बेलायाव मा बुंगोन एखे खोथाया सैथोथार नंगौ जे जोंनि मिरु दुलाराय गुदि बाथौ आफादनि जि खेराइ बिजिरसंसालि कारिगावआव क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव कारिगावआव दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादा सानथामनि हाबाफारिजों जे बेवहाय हाबाफारि लानानै खुंफुंगासिनो दं बे खुंफुंनायाव जे केलकाता बादिनिफ्राय गुबुन माहारिनि मानसिफ्रा बेखौ नायबिजिरनो बेखौ संदाननो थाखाय बिथांमोना जे फैदों बे खोब बाख्नायथाव आरो जोंनि मोनसे मा होनो आगानसे दावखोनायनि मोनसे सिम्बल होननानै जों बुंनो हायो
मानो होनबा बिथांमोनहा गावसिनि भाषाजों गावसिनि रावजों जोंनि धोरोमनि फारसे गावसोर जेसेबां जि नुलांदों जि मोनदांदों बे मोनदांनायखौ बिथांमोना निस्सय प्रसार खालामगोन लिरहैगोन आरो बे जिनिसा थुनलाइ महराव थाहैगोन आरो गुबुन जाथिनि मानसिफ्राबो बिसोरनि थुनलाइफोरखौ फरायनानै बाथौ धोरोमनि सोमोन्दै मिथिगोन बाथौ धोरोमनि सोमोन्दै संदाननो हागोन आरो बाथौ धोरोमखौ बिजिरनो हागोन बे खोब बाख्नायथाव गोजोनथाव बाथ्रा।